नोंथांमोननि गेजेराव आङो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआवहाय जोङो डिसकासन खालामगोन। जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्रा आरो सिख्लानि थाखायहाय जोंनि बर' रायजोनि सिख्ला गोरलैफ्रा लाइमोनफ्रा मा जालांखो आं एसेबो बुंनोनो हायाखिसै, मोनदांनोनो हायाखिसै आङो मा जालांजोबखो। फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम गासैयावबो माथो गावसिनि फट'ल' आपल'ड खालामनाय, गावसिनि फानथाब गाननानै फट' आपल'ड खालामनाय बेफोरबादि जायो नामा सोरबा? जोंनि बर' ट्रेडिशनेल ड्रेसआ जोंनि थाखाय बेसेबां मुंदांखा, बेखौनो जोङो इगनर खालामनानै जोंनि बर'नि फिसाफ्रा जोंना मा गानो? वेस्टार्न ड्रेस गानो गासिबो ना। वेस्टार्न ड्रेसआ माबादि? फानथाब गाननाय बेफोरबादि जायो नामा सोरबा? जोङो मा होनबावनो दानि सेंग्रा आरो सिख्लाफोरखौहाय, जिखुनु जायानो जाया मानो नोंथांमोन गासिबो एसेबाबो बुजिखायो। बेफोरबादि गाननाय नुयोब्ला माखासे मानसिफ्रा एट्रेक्टिभ बडिखौ लानानै एट्राक्ट जायो। बेवहायनो नोंसोरो मानो गावसिनि बिदिफोरबादि आखलखौ देखायनो सानो ना नोंसोरो एट्राक्ट खालामनानै नोंसिनि उन थाफा जानो लुबैयो नामा? माखासे सिख्लाफोरनि थाखाय बुंदों आङो बेखौहाय। एट्राक्ट खालामनानै माखासे मानसिफोरनि गोसोखौ बोनानै नोंसोरो गावसिनिनो उन थाफा जानो लुबैयो नामा? बेखौ माब्लाबाबो दा सान। जोङो ट्रेडिशनेलाव थानि, जोङो एसेबाबो जों गुबुनजों मोजां मोनजानाय खामानिखौ मावनि। माखासे जोंनिनो गारजेन्सफ्रा बेफोरबादि खामानिखौ मोजां मोना। आङो बेखौनो बुङो आरोखि। मानोना जोङो गोबां जोंनि बिनानावफोरनिसिम आङो बेखौ बुंबाय, नोंथांमोननि गाननायाव आङो जेबो होना, जोंथ' जेबो साना दे, नाथाय जोंनि एल्डारलि पिपोलफोर दङ ना, एल्डारलि जोंनि देरसिनफोर मानगोनांफोर माखासे मानसिफोर दं, सुबुंफोर दङ। जिखुनुआनो जाया मानो अबे टाइमावहाय माबादि ड्रेस गाननांगौ नोंसोरो गासिबो बेखौहाय नोंसिनि माइन्डआव दंखासै बियो। ओंखायनो नोंसोरो गावबागाव सानदो। नाइट क्लाबावबा नाइट क्लाबनि ड्रेस, ओरैनो प्रग्रामाव प्रग्रामनि ड्रेस, बेफोरबादि मेनटेन खालामबानो जाबाय। होमब्लाबो बांद्राय अपेनलि नङा, आङो बेखौनो बुंबाय आरोखि। दिनैनि बे भिडिअआवहाय आङो बेखौ बुंबाय, जों गासैबो अननानै बुजिलायो। बांद्राय जानायखाय आङो बेखौनो बुंनानै दोनबाय। एसेनोसै, गोजोन्थों।